खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ नैबे Btr Info Vlogs YouTube चेनेलाव बरायनाय लाग्रोबाय नोंथांमोननि गेजेराव आं दिनै नोंथांमोननि खावलायनाय बायदि नोंथांमोना जोंखौ होनबाय थादोंमोन बे दिलीप एक्टर बे आदानि न'आव थां आरो थांनानै बिनिफ्राय खौरां लाहैनाय नोंथांमोना जे जोंखौ बुंबाय थादों सो बे बाथ्राखौ लानानै आङो दिनै बे भिडिअखौ लाना फैदों आरो नोंथांमोना होनदों जे दिलीप आदानि सोमोन्दै लाबोनो हागोन ना हाला जाखो आदा होननानै गोबां मानसिफ्रा कमेन्ट खालामदों आङो माखासेनि कमेन्टखौ नायदों खिन्थु मालाबा बुरजा कमेन्ट जायोबा नायजोबनो हाया दै आं बेखौ निमाहा बिखायो खिन्थु नोंथांमोना होनदों बेल' नङा दिलीपल' नङा बुहुत एक्टरफोरनि नाम बुंदों बुहुत एक्ट्रेसफोरनि नाम बुंदों जोङो नाथाय कन्टेक्ट नाम्बारखौ जों बोरै मोनजोबनो नङा होमबा कन्टेक्ट नाम्बारखौ जों सोरबा लोगो हमबा बेनिफ्राय मोनो बै लोगो हमबा बेनिफ्राय मोनो बै लोगो हमबा बेनिफ्राय मोनो जों बिदिसो कालेक्सन खालामगासिनो दङ आरो ओमफ्रायनो मालाबा जोंनो समबो नांगौ जानानै फैदों स' जों मिजिंथिदों जोङो जेरैबाबो लाबोजोबनो हागोन नोंथांमोननि जेनाखि आसा नायनो लुबैनाय मिथिनो लुबैनाय बे गासैबो खौरांफोरखौ जोङो लाबोनानै होनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों स' बेनिखायनो जोङो दिनै Btr Info Studio YouTube चेनेल मेइन चेनेलावहाय जों गोबां आर्टिस्टफोर लाबोदों आरो मालाबा सर्ट मुभि लाबोदों स' बेनिखायनो दिनै नोंथांमोननि नैबे Btr Info Vlogs आरो Btr Info Studio YouTube चेनेल अफिसियेल गासैखौबो नोंथांमोना जेन' मा होगोन माने क'अपारेसन खालामगोन जोंखौ मदद होगोन होननानै आं मिजिंथिबाय दा बाथ्राया जाहैबाय मा नोंथांमोना बुंबाय थादोंमोन दिलीप एक्टर बेनि सोमोन्दै लानानै फै होननानै बिदि न'आव थांनायखाय आङो मोनसे कल रेकर्डिं खोनासंहोनो नागिरदों नोंथांमोना बे कल रेकर्डिंखौ खोनासंखांनायनि उनावहाय बा भिडिअआ स्टार्ट खालामनायनि सिगां बे कल रेकर्डिंखौ खेबसे खोनासंना लाग्रोबानो जाबाय स' आं होमबा कल रेकर्डिंखौ खोनासंहोदिनि हेल' आदा बिजि नामा आदा ना बिजि दा आं माबा आदा आं क'क्राझारनिफ्राय बुंनो दे दे बुंलाय माबाया आदाया बे दिलीप एक्टरनि ब्रादार नामा बिफा अ फादारसोना आयं थारमानि ओरैबायदि जादों आयं जोङो बे मोनसे इउटुब चेनेलाव जों बै फुराना आर्टिस्टफोरखौ जोङो लोगो हमगासिनो दं नालाय ओमफ्राय बिसोरनि बाय'ग्राफि जों कालेक्सन खालामदों नालाय ओमफ्राय दा बे आरो दिलीप फंबाय थादों आरो बिसोरथ' गैला होनबाबो अननानै नोंथाङा न'आव थांनानै मोजां गाज्रि खबर लाहै मारै बिदि जाया होननानै बुंबाय थानायखाय आङो बोरैबा बे आयंमोननि नाम्बाराव कालेक्सन खालामनानै दा मोनबाय आरो आच्छा ओंखायनो जोङो सानदोंमोन मा सम होनो हायोबा जोङो सानसे सम लानानै नैबे दुर्गा फुजा बन्द'आव आयंनाव थांनो होननानै फैजायो फैनो हायो औ ओरैनो एक्जाक्ट जायगाया मा आयं आंनिया टंलाखौथ' सिनायो टंला ना औ मिथियो टंलानि साहा नाग्रा टंलायाव क'क्राझाराव संबानो मिथिगोन नाग्रा साला मोनखि खिथिना होखायो गासैबो नाग्रा साला ना नाग्रा सारा होनना बुङो गामिखौ नाग्रा सारा नाग्रा सारा आच्छा टंला नाग्रा सारा मोनदों औ नाग्रा सारा गामिनि नाग्रा सारा ओमफ्राय आंनि नामखौ मा होनना बुंखायो आंनिया कृष्ण बसुमतारी दे होमबालाय जोङो नैबे दुर्गा फुजा बन्द'आव हायोबा बावनो थांसै आयं दे ओमफ्राय आं फन खालामखागोन आयंनाव दे जागोन दे जोङो मथामथि बिराद फुङावनो ओंखारनांगोन जों बाहाय थांनांगौबा माब्ला फैगोन खबरखौ औ दुर्गा फुजायाव जोंना स्कुलाव बन्द'थ' होमबा बे समाव थांगोन नामा सानदों दुर्गा फुजायाव जों बबावबा आबौ फिसाखौ फुजायाव लांनाय जागोन नामा ए फुजायावनाथ' बेलासियाव लांनो हाबाय आयं जों माब्ला फैगोन होनबा माब्ला फैगोनखौ जनायबानो जाबाय आंखौ औ आयं आं एडभान्स खिथाग्रोगोन फन खालामग्रोगोन जेनेबा गाबोन थांनोसैबा जों दिनै फन खालामखानोसै आयंनाव जागोन दे औ दे आयं दे होमबा थेंक इउ अके नोंथांमोनाथ' कल रेकर्डिंखौ खोनाखाबाय बे जाहैबाय मा रुंसारि दिलीप एक्टरा माने आदानि बिफाजों रायलायनाय आङो बिथाङा जाहैबाय उदालगुरि टंलानि ओमफ्राय गामिया नाग्राखाता ना माबा होनदों जे बिथाङा बे आयंआ बुंहरदों नोंथांमोना माला फैनो हायो फैबानो जाबाय होननानै बुंहरदों ओमफ्राय जों समखौ हरदों जेनिखि दुर्गा फुजा जानोसै नै बे दुर्गा फुजा बन्द'आवहाय जों थांगोन आयं होननानै आं बुंहरदोंमोन स' जोङो बे समाव सुख जायोबा जोङो थांगोन उदालगुरियाव थांनानै जों बे दिलीप एक्टर जेनिखि बिफाजों जों सावरायगोन मानो थैया बे आदाया मानि थाखाय थैया मा जादोंमोन मारै बेसेबां फरायदोंमोन डिटेलखौ जों सोंजोबगोन आरो आयंनिफ्राय गासिबो जों बाथ्राफोरखौ दिलीप एक्टरनि सोमोन्दै मिथिगोन आं बेखिनिखौ मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे आं बेखौबो खावलायबावगोन नोंथांमोननि जेनिखि खावलायबाय थानाय गुबुन एक्टरफोरनि मुं जों बेखौबो लोगो हमनो जों जेब्लायबो नाजाबाय थागोन
दा बेवहाय आं नोंथांमोननो मोनसे रिकुवेस्ट खालामनो नागिरदों बे दिलीप जेनाखि एक्टरनि बिफानि जे जों नाम्बार मोनबाय बेखौ जोंखौ सासे फंबाया जोंनो थुलुंगा होदों एबा जोंखौ मदद खालामदों बे फंबाया जाहैबाय मा जानो हागौ बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आं सोंनो रोङाखै बे फंबाया होनहरदों जे दिलीपनि न'खरनि नाम्बार आंनाव दङ आदा नांगौबा आं हरगोन होननानै आंनो WhatsAppआव मेसेज हरदों बेनिफ्राय आं होनदों अके दे फंबाय दङबा हर होननानै अब्ला बे फंबाया आंनो बे नाम्बारखौ हरदों बेनिफ्राय हरनायनि उनावहाय जोङो रायलायनो मोनबाय दा ओमफ्राय जुदि समा मिलायोबा जोङो बे फंबायखौबो बे दिलीप एक्टरनि न'आव जों लांफागोन आङो बेनाव कल खालामगोन बिथाङा उदालगुरिनि ना बबेनि आं दासिम डिटेल मोनथियाखै खिन्थु आं बे फंबायनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो नैबे BTR इनफो स्टुडिअ अफिसियेल आरो BTR इनफो ब्लग्स बे मोननैबो चेनेलनिफ्राय आङो फंबायनो आंनि गोरबो इसिंनिफ्राय माने रोजा रोजा साबायखर जासिहरबाय जे फंबाया जोंखौ मदद होनायनि थाखाय आरो मिजिंथिदों बेबायदिनो जायफोराखि बेफोरबायदि जोंनि भिडिअखौ नायफ्लाङो नोंथांमोनाबो जुदि सोरबा आर्टिस्टनि जुदि कन्टेक्ट नाम्बार दङब्ला अन्नानै जोंनो हरगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायनो नागिरबावदों रैखाथि जेनाखि एक्टर बेखौथ' जों लाबोबाय सासेखौ लाबोनो थांगासिनो दङ ओमफ्राय रैखाथि बर' सावथुननि एक्ट्रिस बे एक्ट्रिसनि कन्टेक्ट नाम्बारखौबो आं मोनबाय बेखौ आंनो सासे फंबाया आंखौ हेल्प खालामदों ओमफ्राय फंबाया बुंहरदों बे मेडामा एसे लोमजागासिनो दं नामानो लोमजानायखाय बियो दा समखौ होनो हाथाय नङा होनना बुंदों माने जोंनि बे अक्ट'बराव जों मोनगोन जों बेखौ मिजिंथिदों आरोना आं दाबो कल खालामथ'वाखै आंखौ कल खालामनानै आं मेडामखौ सोंहरनानै बिनिफ्राय मेडामनिफ्राय पारमिसन लानानै एबा जों एपइन्टमेन्ट लानानै मेडामखौ लोगो हमनो हागोन आं बेखौनो मिजिंथिबाय स' दिनैनि बे भिडिअआ एसेखिनियानोसै जायफोरनाखि जोंनि चेनेलखौ नायबायल' थादों ओमफ्राय साबस्क्राइब खालामथ'वाखै नोंथांमोनखौ आं गोरबोनिफ्राय खुलुमनानै खावलायदों अननानै जोंनि नैबे BTR इनफो ब्लग चेनेलखौबो जोंनाव साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा हायो आरो BTR इनफो स्टुडिअ जेनेखि अफिसियेलखौबो जुदि सोरबा साबस्क्राइब खालामाखैबा थांनानै आरो एबा सार्च बटनाव सार्च खालामनानै BTR इनफो स्टुडिअ सार्च खालामनानै साबस्क्राइब खालामनानै जोंखौ थुलुंगा होबानो जाबाय स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर थेंक इउ